नारेंखलखौ एख्रुबनो थाखाय आङो जोंनिनो हाननानै बेनो हरनांगौ आं नारेंखलखौ गिबियाव देखावग्रोनानै थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय आंसो देखावनांगौनोलै दे मा खालामबावनोसै हानाय नङा बेयो बोलो गोरा नांगौ ना मानसिया हागोन हाया खेबसेनो देखावनांगोन दे अलिबा खेबसेनो नङाबालाय औ आधायावनो देखावब्रा बिदै गबाय जायोदि दिरुङा बाथौनि जै नैबे आइमोन आफामोन बिश्वकर्मा बाबा नैबे जोंनि नमा न' रायजोनि लोखि नमा न'खौ जोङो मोजां मोजां लुफुंनो हानायनि जोंनो मोजांलै गावसो खाबायमोनलै जादो जाजाया जानो थिनबाय हरलै मोजां मोजां खोनाबाय दे देखावग्रायानो होग्रो बबे जायगायाव होनांगौ माबाखा रदा मब्ला होनानै दे एफा थाव खनबा हो आधे होबावदो नों हरदो दे होदो साबा दे खारेन्ट लालायनानै साजा होनांगोन नां दै सिङाव साहा साइडथिं साजा होजागोन दां माल एसे एनै दोनजानाय संख्रि सिंख्ला दोनजानाय साजा साहा होयोना खोला होयो जिखुनु साजा होदो खना मोनसे